जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 8थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय जागायबाय। ओनसोलनि लाइमोनफोरखौ निसा बाहायनाय मबाइलफोराव बेखार सम हगारनायखौ बोखारनानै गेलेमु बिथिङाव जौगाहोनाय आरो बड'लेण्ड सोमावसारनाय मुंख्लं जानाय सुबुंफोरखौ गोसोखांनायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफाद दखरानि सिङाव गोग्लैनाय ओनसोलफोराव बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ दासान्दि बानजायबाय थादों। बिदिन्थियै 10थि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो 8थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौबो मेहेरगोनां हाबाफारिजों जागायबाय। चिरांनि भुटान हादरजों नांजाबनाय हाथिसार ओनसोलनि 2 नं खाग्राबारिनि गेलेग्रा फोथाराव सेथि दिनाव सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रुनिकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव बादायलायनायाव सिडलीनि चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा देरहासार जानो हायो। बे हाबाफारियाव एमएलए जयन्त बसुमतारी, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, 10थि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लाना मेहेरगोनांसिन खालामो। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि सिङाव दिनैनि थारिखआव फ्राय मोनफ्रोमबो आनसलिकनि सिङाव फुटबल बादायलायनाय बड'लेण्ड मार्टियार्सनि मुङाव बेयो जागासिनो दङ। आसा खालामदों नोंथांमोना सोंनाय बायदिनो जोङो नुदों गोबां लाइमोनफ्रा बिदिनो लामा लामा थानानै ड्राग्स जानाय, मबाइलजों रायलायबाय थानाय बे थासारिखौ जोङो नुबाय थादों। दा बेखौ डाइभार्ट खालामनो थाखाय बल खेला होनायनि गेजेरजों बा भलिबल होनायनि गेजेरजों बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि बै लाइमोनफ्रा मोजां लाइनाव फैनानै जाहाथे गावनि जिउ दानायाव आरो गावनि देहाखौ थिग लाखिनायाव बिथांमोना जाहाथे मदद जायो बेखौ नोजोर होनानै जोङो बे खेलाखौ बे फारसेबो बिथिङाव होनाय जादों। फारसेथिं जोंनि जेनिखि बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जानाय जोहोलाव आरो जोहोलावजो बिथांमोनखौ गोसोखांनाय आरो इयुन जेनेरेसना जिहेथु जों नुदों दिनैनि थारिखआव जोंनि गोदान गोदान बे लाइमोनफ्रा दिनै बिथांमोना मुंख्लंआ मा बेखौ मिथिनोनो नागिरा। जोङो नुबाय मोनसे समाव भाइरेल जानाय भिडिअ मार्टियार्सफोरनि मुंख्लंफोरनि सायावनो गाखोलाबायनानै मोसालाबायनाय बे थासारिफोरखौ जोङो नुनो मोनदों। दा बेखौनो मिथिहोलांनांगोन आरो जोङो रायजो राजाफोरखौ गोसोखांहोनांगोन आरो बिथांमोननि माना जेब्लायबो गोजोर जानानै थायो बे फारसे नोजोर होनानै जोङो लांबाय थानो नागिरदों। आरो मोनसेया बेजों लोगोसे जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा नैबे फिल्डआव गेलेनानै गावनि जिउ दानायाव मोनसे लामा बा गावनि खेलाखौ देखायजेननानै आवगायलांनो हायो आरो मोनसे गेलेनाय फारसे थुलुंगा मोनो बे फारसे नोजोर होनानै जोङो मोनफ्रोमबो आनसलिक आरो इउनिटफोरखौ बिथोन होनाय जादों। जाहाथे खालि बल खेलाल' नङा गुबुन गुबुन बिथिङावबो खेलाखौ होनो हायो, काबादिबो होनो हागोन, भलिबलबो होनो हायो। बे फारसे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जाहाथे मुंख्लंफोरखौ गोसोखांनायजों लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौ खेला गेलेनाय बे फारसे दावगाहोलांनो हायो बे फारसेखौ नोजोर होनानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। खोब नायदों आरो जोङो नुनो मोनदों खोब बुजिदों। सोरखौबा जोङो गाबनायबो नुदों। मानोना बिमा बिफाफ्रा मोनदांदों गावनि फिसाफ्राबो बे लाइनाव दङ। ड्राग्स जानायखौ बिथांमोनाबो मोनदांदों। बेखौ मोनसे गिखांनाय मोननानै बे सावथुनाव नुजोबनानै बिदि जायोबादि बिदि जायो गावनि फिसा फिसौफ्रा बेखौ नुजोबनानै गिखांनाय मोनदों, गाबखांनाय मोनदों। आरो जायफोर गथ'फ्रा ड्राग्स जागासिनो दङ बिसोरबो नायनानै सोरबा सोरबाया रियेलाइज खालामदों आरो सोरबा जोङो गाबनायबो नुदों। जों आसा खालामदों बेखौ नायनायनि गेजेरजों माखासे जोंनि लाइमोनफ्रा आरो गार्जेनफ्रा सांग्रां जागोन आरो एसेब्लाबो जोङो सोलायहोनो हागोन होननानै मिजिंथिनो हायो। 10थि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा जोंनि ओनसोलाव थानाय गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखांहोनाय आरो गेलेनायनि मोनसे स्कप आरो प्लेटफर्म बानायनानै होनाय बे थांखिजों जोङो दखरायाव आगोलनिफ्रायनो लाबाय थानाय जे बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो मोनफ्रोमबो दालाय आफादाव गिदिं लाबाय थानाय जायो। देग्लायहाय हाथिसार बा दादगारि इउनिट कमिटि एबसुनि सिङाव थानाय नैबे 2 नं खाग्राबारि गेवलां फोथाराव जोङो लादों। मानोना बे ओनसोलाबो गोदोसोनाय ओनसोल, बे ओनसोलखौबो जोङो गेलेनाय फारसे जोङो सांग्रांथि लाबोनायनि असिलायै लोगोसेयैनो आथिखालनि लाइमोनफ्रा जे थासारियाव दङ जोङो नुनो मोनो माने फेग्रा बेसाद
बाहायनाया बारा जादों आरो उन्दै बैसोआव हाबा जानाया बारा जादों फरायनाय फारसे गोसो जयै मबाइलाव टाइम पास खालामनाय बायदि थासारिखौ जोङो नुनानै जोङो गेलेनायनि बिथिंखौ सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों जोङो गेलेनायनि प्लेटफर्म होनायनि गेजेरजों बै लाइमोनफोरखौ जोङो बोरैबा मोजां फारसे बोखांबोनो हायो नामा आरो जौगानाय फारसे लाबोनो हायो नामा आरो बिथांमोनखौ गेलेहोनायनि गेजेरजों जोङो दिनै आनसलिकनि खेला गेलेबाय बिनि उनाव जोङो गिदिर गिदिर खेलायाव जोङो दैथायहरनो हानाय बेबायदि मोनसे स्कपा थायो नामा बेखौ मिजिं थिनानै जोङो दिनैहाय बे गोग्लैसोनाय ओनसोलाव जोङो माने फुटबलनि जे गोहोम बा गेलेनायनि जे गोहोम बेखौ होनो थाखाय जोङो दिनै बे ओनसोलाव बे खेलाखौ खुंनाय जादों प्राइजखौबो गुबुन गुबुन होनो हायो नाथाय बेदरनि गेजेरजों बेदरखौ प्राइज होनायनि गेजेरजों बेयाव मोनसे गाज्रि गोहोमा बेनो माने गेलेखांनानै प्राइज मोनखांनायनि उनाव बे बेदरखौ माने जानांगौ जायो आरो बे जानायजों गेलेगिरिफ्रा बायदिसिना माने आरजाथावै बेसादफोर बाहायफायोबा बेसो गाज्रि दा बेखौ खालामनायखौ जों नुदों ओंखायनो बे खेलाखौ होआबालानो जाहाथे मोनसे डिसिप्लिनखौबो मेनटेन खालामनानै जिहेथु जोङो दिनै फिफाखौ फल' खालामनांगोन आसाम फुटबल एस'सियेसननि जे मोनसे रुल्स बेखौ जोङो फल' खालामनांगोन दिनै बिनि गेजेरजों जुदि थाङोबा जोंहा बेदरनि प्राइजआ फैथावा जोङो ट्रफिनि गेजेरजों बा मानि प्राइज होनायनि गेजेरजों जोङो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनांगौ आं बेखौ माने मेसेज होनो सानो बा खावलायनो सानो रायजो राजाफोर दिनै गिबि खेलायाव जोंहा गेलेगोन रुनिकाटा इउनिट कमिटि एबसु आरो जों आलासि टिम हिसाबै जोङो लेंहरदों सिल्ली चिरां जोंहा आनसलिक दङ खासिखुथ्रानि दा जों बिथांमोनखौ हांख्रायहरदों दा बे टिम मोननैनि गेजेराव बादायलायनाया जागोन गिबि बादायलायनाया मोनबेसे हानजाया बाहागो लादों गासै 12 हानजाया बेयाव बाहागो लादों जोंनि माने ओनसोलाव थानाय क्लाबफोर आरो इउनिट्सफोर जोंहा बेयाव बाहागो लादों आरो लोगोसेनो बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जेरै नेपालि आरो सान्थालि बिथांमोनाबो टिम दैथायहरगोन बिथांमोनाबो बाहागो